बिटिनि बायदियै गामि दाजाबनायनि बाथ्रा बा अल्टारेशन अफ बाउन्डारि बिटिएडि जि मोनसे कमिसन बानायनाय जादों बे कमिसना रायजो राजानि जिखिनि पिटिसन दंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि सोसननांगौ दाजाबनांगौनि थाखाय जिखिनि लिस्ट जमा होदों बिनि सायाव बिथांमोना एग्जामाइन खालामदों भेरिफाइ खालामदों आरो बे गासैबो माने जि 3.1 जि क्लज दङ बे क्लजनि आधाराव बा बेखौ बिथा खालामनानै कमिसना सरकारनो रिकमेन्डेसन होनो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि सोमावसारनायनि जि मुल उद्देश्य बे उद्देश्य बायदियै जोंनि सिमा बारायनायनि जि मोनसे एजेन्डा दंमोन बे एजेन्डा हिसाबै जोङो जिखिनि तथ्य पाति जिखिनि डकुमेन्टस नांगौ जों होबाय दा बेयाव बिटिआरनि जि सुक्ति बायदियै जोंनि सिमाखौ बारायनांगौ बा गामिखौ सोसननांगौ बे खामानिया आथिखालाव सोलिगासिनो दङ आरो बेखौ कमिसन लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव बोरैहाय जाफुंसार होनांगौ बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजोंनो जों खामानि मावगोन आरो जोंनि ओनसोलखौ बड'फानि जि सिमां दंमोन जे बर'फ्रा खौसेयै जुजिनानै थांना थानांगौ बर' हारिया गेरेमसा माहारि दानांगौ आरो बे गेरेमसा माहारि दानायनि बेलायाव बर' हारिखौ बर' कसारि काउन्सिलावनो था बा बिटिआरावनो था जौगाहोनांगौनि थाखाय बा बर' हारिखौ माहारिबादनि सान्थौनि गेजेरजों मास्टार रेस दानांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ जायफोरा बाजादों बिथांमोना हारिनि माने थाखाय मावनो फैदों ना हारिनि हेंथा मावनो फैदों बे बाथ्राखौसो जों सोंनांगोन आरो गुबुन हारिनि गेजेराव जे मोनसे प्रपागान्डा प्रसार सोलिदों जे गुबुन हारिफोरखौ सोगोन गुबुन हारिफोरखौ दाजाबगोन बेथ' मोनसे माने फल्स प्रपागान्डा खारन सुक्तियाव लिरनाय दङ जे हेभिं मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन आरो बिनि आधाराव कन्टिनिउटिखौ मेनटेन खालामनानै बे जि प्रिन्सिपालखौ एडप्ट खालामदों कमिसना बे मथे फैगोन बियो दा बेखायनो बेयाव नोङो सोरबा गुबुन हारिखौ दाजाबनाय सोरबाखौ दानख'नाय बेबायदि खुनु बाथ्रा फैया बे प्रिन्सिपाला बा बेनि माने स्पिरिटआ एकर्डनि स्पिरिटआ जि दङ बे जागोन आरो जायफोरा दिनै माने दाजाबनाय आरो दानख'नायखौ लानानै हेंथा खालामदों बिथांमोना गावबा गावखौनो सोंनाया मोजां जे आङो हारिनि मावगोन ना आङो हारिनि हेंथा खालामगोन ना सोरबा लिडारखौ गाज्रि मोननानै बिथांमोना हेंथा बाथ्रा बुंगोन हेंथा हाबा मावगोन ना सोरबा लिडारनि माने खोथाजों बिथांमोना डिक्टेट खालामजानानै बेफोर हाबाफारिखौ मावदों दा बेखायनो बर' हारिया बेबायदि बेक्ति बेबायदि लिडारफोरखौ सिनायनाया मोजां जायफोरा जेब्लाबो हारिनि उल्था हारिनि हेंथा सानो आरो बेबायदि मोनसे क्रुसियेल टाइमाव फल्स प्रपागान्डा रिउमार बेफोरखौ प्रसार खालामनानै हारियाव दाङाबाजि लाबोनायनि माने जि परिबेसखौ सृष्टि खालामो बिटिआर ओनसोलाव नन ट्राइबेल माखासे गामिफोर दङ बेखौ दानख'वाब्ला बिटार एक्सटेन्ड खालामनो हानाया गोब्राब होननानै बे बाथ्राखौ खोनानो मोनो बेयाव नोंथाङा बेबायदि जेबो बाथ्रा गैया दा बिनि सायाव एग्जामाइन आरो भेरिफिकेसना सोलिगासिनो दङ आल्टिमेटलि बियो माने कमिसननो माखासे रिकमेन्डेसन दाजाबनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा होदों आरो बे रिकमेन्डेसनखौ लानानै कमिसना हाबा मावदों आरो कमिसना गाव हिसाबैनो माखासे प्रिन्सिपाल एडप्ट खालामदों दा बेयाव माने बेजों बे बुंलायनाय सोलिदों ससियेल मिडियानि माने वारियर गोबां दङ बिथांमोना गावबा गाव सोलिदों आरो गोबां माने जिखिनि फल्स प्रपागान्डा रिउमार जेफोरनि ओंखारदों बियो गाइडेड बाय सामबडि आरो सामबडिनि डिक्टेसनाव बेफोर सोलिगासिनो दङ बेफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो खर' साया एबसुनि हाबाफारिया जाबाय एकर्डनि जि दफा दङ दफाखौ 100% मावफुंनांगौ आरो दफा बायदियै बर' हारिनो जास्टिस होनांगौ आरो रायजो राजानो न्यायखौ प्रदान खालामनायनि गेजेरजों बर' हारिखौ जौगाहोनांगौ